खुलुमबाय रायजो राजाफोर, आं लावदुम। आं थब्ला। नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय जोंनि इउटुब चेनेलाव। बेबादिनो जोंनि कार्टुन भिडिअसखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो, बुनानै हो, सौख्रुबनानै हो। नोंथांमोननि गोसो, जायखिया नोंथांमोना थुनो दाबाव, जाहाथे नोंथांमोना जोंनि गोदान गोदान भिडिअसखौ थाबैनो नुगोरनो मोनो। आरो लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ लाइक आरो शेयारबो खालामनो दाबाव। वेलकाम टु आवार चेनेल। मा जाबावनांगौरा बिदिजोंलाय, थोत्स मासे आजां गोजां गरम जाखो फालाय फाग्ला फाग्लानो। बेलाय थब्लासो माथो, मा सिन्थाथार देबदास जानानै सिरि जिरायबाय थाखो बेलाय? मारै दं जाखोब्रा थब्ला? लकडाउननिफ्रायनो नुथाराखसैमोन। लावदुम सालथेसोलाय माथो, फै फै जिरायफै। मोजां ना खबरफ्रा? यो सालथे बिन्दास सोलिगासिनो, कलेज क्लास गैबावलासो। नोंहालाय माथो हारसिं हारसिंसोलाय? जेबफोरजोंसो नुयोमोन माथो। सालथे मोजां खबरालाय, जेब्लासिम अमा बेदरखौ बाजारनिफ्राय लाबोनानै मोनजाबाय थागोन अब्लासिम मोजाङैनो थाबाय थागोन। सालथे बरिया बिदिबालाय। ओमफ्राय जेबालाय मा जाखो सालथे? गैलालै लावदुम सालथे, ब्रेकआप खालामबाय आंजों। जेब्लानिफ्राय टिकटक लाइकआ बेन जादोंमोन बे दिननिफ्रायनो दुखुनो, ओमफ्राय आंजों रायलायबावला। दाना सानथाम उनाव बेस्ट फ्रेन्डनि बिदाजोंसो गोसोथोलायबावबायनो मालाय। खामानि गैया थब्लाबाय, फुख्रियाव मेल्ला ना दं। बरिया कमल काटखौनो मोनगोन सानसे। टिकटक एडिक्टेड हिनजावखौ लानानै हमजागौसोमोन नों भाइ। ओरैनोबा हमगासिनो दंखायोनो चाइनिस एप बाहायग्राफोरखौ। सैथो थारलै लावदुम नों होननाया। दानि जुगाव मोजां साइसखौल' नायनानै जामारला, मेनानो गोसोआसो। फाग्लिजों रिलेसनशिपआव थानाय समाव जेराव ओंखारो दखान पार्क जेरावनो जाया टिकटक बानायोमोन फाग्लिया। आंहासो मबाइलखौ हमनानै होबाय थानांगौमोन। बाखाथारबायमोनलां, एबारसो गबाय साला। हाब बिदिसोमोन आरो नोंसिनि लाभ स्ट'रिया, नारजि गोखा बादि। सिन्था दा खालामसै भाइ, जेखुनु बुस्थुआवनो एडिक्ट जानो नांखाया। सेंग्राबाबो सिख्लाबाबो लिमिट थानांगौ बेखौ खालामनायनि। आंथ' सिख्लाफोरखौनो नायनो बाबाय दाना। नङाबा माथो, नोंनानो थिगलै भाइ। नंगौ, इउ आर राइट। मानोथो बिसिनि उन उन खारफाबाय थानो जाम्बा बादिलाय? नांगौबा बिसोरखौसो उन उन खारफा होनांगौलै लाइफआव साक्सेस जानानै। आरो बे गरम बन्दखौबो ओरैनो थांसिगोनसो मोनबाय आङो। गोदोसो एक'लेन्डआव दुगैहैयोमोन बेबादि बोथोराव। माथो खालामबावनो थब्ला, बे बेमार आजार बोथोरफ्रावलाय। लास्ट इयार बाइक गोदान बायलायलायबाय आङो। गैया, बेरायनो सालायनोबो मोनासै। मा खालामबावनांगौ दे। वा, मालायसो लानो हागौबायलै नोंहासो। नोंखौ नुनानै आंहाबो लानो लुबैबायलै लावदुम भाइ। आंहाबो मोनसे लानांसिगोन, क्रुजारखौनो लागायलांनांसिगोन जोंहा। एखेबारे अल नर्थ इस्ट राइडआव थांनांगौ मालाबा आरामनो। थांगोन थब्ला, खुलिगोरथोंसैल' ना। जेराव गोसो बेहायनो थांगोनलै आरामनो बाइकजोंनो। दुअ राइडार्स थांगोन जोंहा आरामनो। औ माथो, आराम बाइकजों बेरायनाय बादि जायालै। आराम बारबो जालांदो आरो सिनारिखौबो मोजाङैनो नायलांदो आराम फ्रिनो। आरो होननायबो दंखायो, 4 व्हिल्स मुभ दा बडिनो आरो 2 व्हिल्स मुभ दा सोलनो। होमबा नायदो नोङो। बा थब्ला, मोजाङैनो रोंमारगौलै नोंबो। बेबादि एडभेन्सार बेरायनायनिफ्राय साबसिन गैखायालै थब्ला। मा होनबावनो, अनलाइनफ्राव नोङो माथासो गरम जानो नागिरो माथो। खर'फ्रानो मेग्रेम जोबखायो। माबा फिसा फिसा खोथायावनो नांलायनाय जावलायनाय, माबा गोदान गोदान भाइरेल ओंखारबाय थानायनो। मा नायनो नोंलाय, दुनियानि फाग्ला, दुनियानि अयथासारल' नुखासै। गोदोसो मोजांमोन, दा लाजालालै। अनलाइनफ्रावबो फेसबुकफ्रावबो मा नायनो नोंलाय, माबा अमा बेदरा दाउ बेदरनिफ्राय साबसिननो। गिबेरल'सै, माबा लाल साहाया गाइखेरनिफ्राय साबसिननो, माबा बोरमा बेदरा मैसो बेदरनिफ्राय साबसिननो। मा नांलायनो नोंलाय, फिसा फिसा माबा गेमनि दावरावनो, माबा नों राजनिथिक दावराव, माबा नोङो मा दावराव, बिसिबां नायबावनो नोंलाय। आरो गासिबो नंखाय बाखाय थगायनायल'सै अनलाइनावबो। औलै लावदुम सालथे, मा होनबावनो दे। बुंनांखाला बेफोरखौथ'। माबा गोदान गोदान भाइरेल स्टारफ्राबो ओंखारबाय थायो। माबा बिउटि पार्लरनो,
माबा गुवाहाटि फेन्सि बाजारनो गोदान गोदान ओंखारबाय थायोलै हिर'फ्राबो आरो बे फेसबुकफ्रावबो होग्राफ्राबो होग्राखा नै डिबेटफ्राबो माबा सलमान खानासो साबसिननो नै दस्रायाबो होनो नै जोंना शाहरुख खानासो साबसिन आरो बैसोर दस्राफ्राबो होनो नै जोंना हिर' आलमासो साबसिन होनोसैलाय आरो नै दस्राफ्रा होनोसैलाय जोंना राजकुमारासो साबसिनलै होनलायलायनानै बे फाग्ला बेबादिजों जायोलै खम जारला बेफोरो बेबादिजोंनो बारा जालांलायनोसै नांलायनायफ्रा लास्टाव फाग्ला फाग्लानो फेसबुकफ्राव जेरै देखायो मोगथाङावथ' बेबादि नंखाया महराबो फेक प्रफाइलाबो फेक डिटेल्सआबो फेक गासिबो नुजोबथारबायलै आङो थब्ला भाइ मा होनबावनो नोंलाय सोरबा सिंगेल नङियाबो सिंगेल होनानै लानाय सोरबा रिलेसनशिप गैयियाबो रिलेसनशिप होनानै लानाय गासिबो गोजाव होनाय जोबसै आरो माखासे सेंग्राफोरखौ गोजाव होजोबनायनि फाव जाखाबाय सिख्लाफोरनाथ' प्रफाइलाव सिंगेल होनानै लालायलायनोसै दाना पिक्सारफोरखौ नायहैबा नोङो मा नायनो नों आखाइ हमलायलायनायनो पार्कआव नै रेस्टुरेन्टआव गोबाख्रबलायनाय आखाइ हमलायलायनाय मा नायनो नोंलाय फाग्ला फाग्ला थगायथारखायो बेबादिजों गोजाव जोबथारगोनलै बे दुनियाया फाग्ला जाजोबखागोन सयथिबो थब्ला भाइ दा गोजावलै नोङो बेबादियाव थब्ला भाइ जानला मानला जाखाबाय बे जुगा फोथायजाथारालै लावदुम ब्र हाजोखौ गोजाननिफ्राय मोजां नुहुरथारो खाथियाव थांबासो उल्था जायो नों थिगखौनो होनदों फेसबुकनि बारै प्रफाइलावलाय जा मोजां मोजां पिक्सारजों सिंगेल होलायलायनानै लानोसै ओजों आरो मेसेज हरबा रावबोथ' रिप्लाय हरखाया बाहादुरियानो आलदा जाखायो ओमफ्राय सोरबा रिप्लाय हरबाय बायनांगौबाबो जोहरनायसो है आङो सिंगेल नङा आंहा बिएफ दंखायो आंहालाय बयफ्रेन्ड दंखायो होनलायलायनानैसो हरलायथारो मेसेजखौबो सेंग्राफ्रा मोजां मोजां प्रफाइल नुनानै गोजावनानै सिंगेल नुलायलायनानै हरनोसै सिंगेलखौ नुनानै गोजावलायनानै हरनोसै दाना उल्था जोहर जानोसैसो उल्था बेरेबादिनो लासाव थाङै थुङै दायसो जाहैलायबावोलै लावदुम ब्र मोनथिजोबथारगौ आंबो एक्सपिरियेन्स दं आंहाबो लावदुम ब्र बेखायनोथ' होननाय दङ ये दुनिया सोब ममाया हे मा जायो जाथोंसैलै बे दुनियाया आंहा बिदिजों जेबो लोब्बा गैला जोंहा माला सानैजों शिलंआव बाइक राइडआव थांनो मोनो बेखौसो सानगासिनो दं आंहा आराम हाजोनि फ्रेश एयार जाहैनांसिगोन फ्रेश थाजा थाजानो जाथारगोन लावदुम बाय थाबैनो थांथारसिगोन जों राइडआव सिन्था खालामनाङा थाबैनो थांथारसिगोन जोङो दे कनफार्म जाखाबाय बिदिबालाय नै बेलासिबायबो मोनानोसैबो माथो थौदो बिदिबा न' फारसेनो आवगायलांनोसै थौ बिदिबा भाइ बार जाथावथाव आराम थाबायलांनोसै